दानदों दानख्लाबदों रोदा जलायनाय दानदों फैनोबो मोनाखै रायमोनाव नायफैबाय रायमोनावबो गैया रायमोनाव लाबोआखै डाइरेक्ट गभर्नमेन्टनि कलेज जागोन बियो बे माबा भेन्सार ओरैनो साफा सानैया खुलिनाय कलेज नङा एकदम इन्ट्र भिडिअ जायफोरखौ नुदों जोङो लासैनो नायलांबाय थादिनि दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दं आरो अरायबो मोजाङै थागोन आरो बेजों लोगोसेनो मेरि क्रिसमास आरो गोदान बोसोरनि मुङै नोंथांमोन बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव जुदि गोदानै नुजाथिफैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि अनसायोब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानै प्रमद बर'नि गोजोननि बिटिआरआव मा जादों मा जायाखै नोंथांमोनहा नुखाबाय जानांगौ जे रायमना हाग्रा ओनसोलाव बन लायनो थांनाय सासे व्यक्ति जाय व्यक्तिनि मुङानाखि दाब्ला नार्जारी बिथांमोनहा साथामसो लोगो जानानै हाग्रायाव बन लायनो थांदोंमोन नाथाय बेयाव ओरैबायदि घटना जालायबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआ लोगो मोननानै फेरनै गावदोंनो फेरनै गावनानै खारहोबाय खारहोनानै खारनाय समाव आथिङाव गनजों खुबैनानै बायहोबाय आरो गोग्लैखांनानै खारनोथ' हायाखिसै नालाय दानिया मा खालामबाय दानख्लाब सुनख्लाब खालामनानै जायगायावनो गारनानै फैबाय बिथाङाबोथ' जिउ गोनां सासे मानसि दा बिथाङाबोथ' थांनानै थानायनि मोन्थाय दं जेनेबा माबा मोनसे दायानो मावदोंमोन अब्लाबोथ' बिथाङा थांनानै थानो मोन्थाय दं बिथांखौ गोथाङै गोथां बेबायदि हाग्रायाव गारनानै फैनायाबो जोबोद अयनाय जादों दा फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिटिआरनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ रनजित बसुमतारी बिथांमोनहा दा माबायदि पावार बाहायदों माबायदि अर्डार होदों बेखौसो सन्देह जानानै फैबाय जे फरेस्ट डिपार्टमेन्टखौ माबायदि सालायनांगौ माबायदि सामलायनांगौ बिनि थाखाय माबायदि माने अर्डार होनानै दोनदों बेफोरसो साननो गोनां जानानै फैबाय आरो दा बिदिब्ला रायजो राजा नोंथांमोना भिडिअखौ एसे नायलांदो जे बिटिआर ओनसोलाव फरेस्ट डिपार्टमेन्टआ माबायदि पावार बाहायदों आरो बर' मानसिफोरनि सायावनो माने माबायदि खालामदों जाय बिथांमोनहानाखि हाग्रायाव बन सोलायनो थांदोंमोन आङो बुंनो थाङा जे दंफां लायनो थांनाय बा हाग्रा सिफायनायखौ होबथानो नाङा होननानै आं बुंनो थाङा नाथाय बनखौथ' लायनो हायोना बन लायनायाथ' इसिबां गिदिर दाय नङा बन होनना बुङोब्लाथ' जोङो मा बुजिगोन बे बायनानै थानाय बा माबा मोनसे राननानै थानाय बिफांफोरखौ सिफायला सिफायलि खालामनानै लाबोबाय बेथ' बे ओरैनोबाबो बयबो लायखायो आरो लायखानांगोनखा जोङो हाग्रायाव थानानैनो माने हाग्राखौ बा मिथिंगाजों लोगो नांनानैनो संसार जाबोनाय गोदो गोदायनिफ्रायनो बन लायनो थांदोंमोन ओमफ्राय बन लायनायाव फायरिं खेबनै होदोंनो ओमफ्राय बेखौ गिनानै खारदोंमोन गिनानै खारनायाव माबा गनजों खुबैफायदोंनो गनजों ओमफ्राय खुबैबाय नालाय आथिङा बायबाय ओमफ्राय खारनो हायाखिसैनो ओमफ्राय दाननानै गारबोदोंनो आंनि हौवाखौहाय आथिङावहाय मा नाम नोंनि हौवाना दाब्ला नार्जारी सोर दाना गावबो माबा फरेस्टफोरखौहाय होनदों ओमफ्राय मानसिखौ दानग्राखौ सिनायाखै गाव फरेस्टफोर बुंनायखौलाय आं बांद्राय हारसानिबो बुजिजोबा दहाय बुंदोंमोन गावसो माबानानै लादों दाननानै लादों होननानै बुंदों आं रायज्लायनोबो रोङा नालाय बुजिया आङो एसामिससो बे नोंनि फिसाइया मा बुङो गाव दानदोंना बिसोरखौ दानदोंमोन बिसोरखौ दानदों होननानै खिन्थादों आंनो आथिङावहाय दानदोंनो ओमफ्राय रोदाबो जजोबदों होननानै खिन्थादों थोंसेल' ओमफ्राय थोंसेया ओरै दानफ्राम दुमफ्राम एसे एसे दा बहा लाबोखो नोंसोर जोङो बाव सरिबिलावहाय लाबोबाय हस्पिटालावहाय दा मा थासारियाव दङ आङो थै गनायखौ नायनो हायैनि न'आव हाबाखै आं बाव ডাক্তারनाव কি হয়েছে দাবলা নার্জারি হয়েছে আচ্ছা নিজক কাটিছে বুলি হয় আপোনালোকে কি বিচাৰে আপোনালোকে কি বিচাৰে এতিয়া এতিয়া টকা পইচাৰ কাৰণে যোগদান দিব ভাল নোহোৱালৈকে মই আছোঁ এনেকুৱা কৈ দিছে ৰেঞ্জাৰ ছাৰে ৰেঞ্জাৰে নিজে কৈছে নেকি হয় হয় ইহঁতেই কৰিছে আৰু কোনে কৰিব दाब्ला नार्जारीया बन गैया होननानै हाग्रायाव मोनसे फिसा थेला बायदि लानानै थांदोंमोन बन लायनो बेखौनो रायमोनानि फरेस्टफ्रा एनज'फ्रा लोगो मोननानै मानसिखौ होसोसे होसोनानै दानदों दानख्लाबदों रोदा जलायनाय दानदों फैनोबो मोनाखै रायमोनाव नायफैबाय रायमोनावबो गैया रायमोनाव लाबोआखै हाग्रायाव रायजोनो नागिरनानै मानबाय दंमोन बेखौ नुनानै थिखोनानै लाबोबाय रायमोना अफिसाव सोबाय डिमान्डखौ खालामबाय जोङो जा थैनांगौ बेखौ थैगोन डाक्टारनाव थिनहरबाय डाक्टारनाव फैबाय दा जोङो
मा सराइबिल डाक्टारखानायावसो दङ जेबो जों मिथिला बेखौ दा क'क्राझारावसो लांनांसिगोन बायदि मानसिखौ हायाखै रायलायनोबो हाया थाखाबो गैया न'खौ अबस्थाफोरखौबो नायबानो नुगोन गावसिनो जेबो गैया बे ससे भिडिअखौथ' नुबाय रायजो राजा नोंथांमोना नुनानै माबायदि मोनखो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरनानै हरदो प्लिज आंनि थाखायब्लाथ' बेयो जोबोद गिदिर गोरोन्थि जादों जे बन लायनो थांनाय सासे मानसिखौ बेबायदि इनाय अयथासार खालामनाया जोबोद अयनाय जादों हमनानै मोनबाय मानसिखौ आथिं बुफायबाय बा दानबाय नाथाय बिथांखौ बेबायदि हाग्रा गेजेराव गारनानै फैनायाबो बिराद गिदिर माने भुल जादों बिराद गिदिर माने दायनिगिरि होननानै आङो बुंगोन आरो मानोना बिथाङाबो जिउ गोनां सासे मानसि हिसाबै बिथांनावबो सानाय सुनाय दं आरो बिथाङाबो थांनानै थानो लुबैयो दिनै माबा मोनसे गोनांथिखौ सुफुंनो थाखाय बिथाङा हाग्रायाव बन लायदों दा बे बन लायनायनि थाखायनो बिथाङा आघात जाबाय बिथांखौ दाननाय जाबाय बिथांखौ आथिं बुफायनाय जाबाय बिथांखौथ' ट्रिटमेन्ट खालामनांगौनि गोनांथि दं दा फरेस्ट डिपार्टमेन्टआ बेफोरखौ साननो हानायनि जेबो माने गियान गैला नामा बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे कर्मिफोरनाव एबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि माखासे दैदेनगिरिफोरनाव दा साननो गोनां बाथ्राया बेनो बिटिआरनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम रनजित बसुमतारी बिथाङा बेफोरखौ माबायदि नोजोरजों नोजोर होयो जाय समावनाखि बिथांमोनहा बिटिआर ओनसोलाव गोजोन फैबाय रंजानाय फैबाय होननानै गोबां बायदिसिना प्रग्राम लानानै रंजाबाय थादों बाजाबाय थादों माब्लाबा मेथाइ खनदों माब्लाबा मोसादों बेफोरखौ जों नुबाय थानो मोननाय जादों नाथाय बेफोरो बेसेबां जुक्ति गोनां बिनि सायावबो जोङो बिजिरनानै नायनांगौ जानानै फैबाय बे ससे भिडिअआ जानानै थांबाय दा गुबुन मोनसे भिडिअ फैदिनो गुबुन मोनसे भिडिअआ जाहैबाय जे गोसो जायोब्ला सरकारजों लोगो जायालासिनो थायोब्लाबो सरकारनिफ्राय माखासे जिनिसफोरखौ दिहुननानै लाबोनो हायो एबा बिख'नानै लाबोनो हायो बिनिनो फोरमान हिसाबै मानगोनां एमएलए बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारी सारा माखासे जौगाथायनि जौगालु अनुष्ठानफोर जेरैहाय मडेल डिग्री कलेज आरो माखासे मडेल भिलेजफोरनि माखासे स्किमफोर बिथाङा लानानै फैनो हाबाय दा बिदिब्ला बिथांनि बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा मा जौगाथाय लाबोनो हाखो ओनसोलनि थाखाय बेखौ एसे नायलांदिनि नोंथांमोननि बे गाम्बारि बिल फोथारावनो आसाम सरकारनिफ्राय आङो देग्लाय 35 कोटी टाकानि मोनसे मडेल डिग्री कलेज लाबोबाय बे कलेजाव साइन्सबो थागोन कमार्सबो थागोन आर्ट्सबो थागोन 2 तला बिल्डिंनिल' जागोन बेवहाय जोंहा गासिबो सयल टेस्ट माबा माबि खालामजोबनानै अलरेडि डिपिआरआ फाइनाल जानानै एप्रुभ जाबाय गभर्नमेन्टनि एप्रुभ जाबाय 35 कोटी टाकानि बियो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा गाव गावनि गथ' गथायखौ बहाय फोरोंनो हासिगोन कलेज फरायनो बेसेबां गोजानाव थाङो जनता कलेज गसाइगाव कलेज हनै बै माबायाव जेनेबा कसुगाव दङ जानो हागौ खिन्थु दासिमथ' माबा नङा खिन्थु नै बियो मा जागोन डाइरेक्ट गभर्नमेन्टनिनो कलेज जागोन बियो बे माबा भेन्सार ओरैनो साफा सानैया खुलिनाय कलेज नङा एकदम हाइ फाइ गभर्नमेन्टआनो सालायखानाय कलेज जागोन फाक्का बेखौ लानानै जेबो सिन्था खालामनांगौ गैया आरो बेवहाय फाथाखादानि मानसिफोर दंना जोंहा एफोर आफाफोर फाथाखादानि रायजो राजाफोर दङब्ला आङो नोंथांखौ खोनासंहरसै 2019-20 सनावनो जोंहा बै समाव सर्बानन्द सन'वालनि सरकार थानाय समाव जोंनि सासे एमएलएनो गंनै मडेल भिलेज होनाय जादों हनै जोंहा मनिटर बिथां दं बे समाव बिथाङाबो एमएलएमोन बिथांनोबो गंनै होदों आंनोबो गंनै होदों जों जेसेबां एमएलएफोर दं गासैबो एमएलएनो गंनै मडेल भिलेज होदों दा बेनि गेजेराव आङो दतमा डेभेलपमेन्ट ब्लकनि आन्दाराव शक्ति आश्रम मुखिगावखौ मोनसे मडेल भिलेज हिसाबै होदों आरो नैबे फाथाखाथा गामियाव जोंहा गोदो समर ब्रह्म चौधुरी बिथाङाबो बे गामियाव दङमोन आरो बे गामिया माने एसे बयजोंबो मिथिजानाय गामि दा बे हिसाबै आङो मा खालामदों बे फाथाखाथा गामिखौ मडेल भिलेज हिसाबै होनांगौ होननानै कसुगाव डेभेलपमेन्ट ब्लकनिफ्राय होनाय जादों सिगाङाव बे कभिड माबा माबि थानायनि थाखाय गभर्नमेन्टआ फान्डखौ हराखैमोन खिन्थु दा फान्डखौ हरबाय 5 कोटी टाकानि बे गामियाव मडेल भिलेज बानायनायनि नामैहाय खामानि जासिगोन आइफोर फाइनाल दा थाखायाबो फैबाय तुलसीबिल हायर सेकेंडारिर कारणे दुमहलिया আমার বিল্ডিং বনাবৰ কাৰণে 8 কোটি টাকা প্ৰধানমন্ত্ৰী জন বিকাশ কাৰ্যক্ৰমৰ পৰা মই ইতিমধ্যে চেংচন অসম চৰকাৰৰ পৰা লৈছো
थलसिबिल हायार सेकेन्डारिनि थाखाय प्रधानमन्त्री जन बिकास कार्यक्रम होननाय मोनसे स्किम दं बे स्किमनि आन्दाराव 8 कोटि थाखानि हायार सेकेन्डारि स्कुला दानिया बेबो थाला मोननै बिल्डिं बिराद मोजां जासिगोन बेखौ लाबोनाय जाबाय टेन्डार प्रसेस जागासिनो दङ थारैनो बे गासैबो भिडिअफोरखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना माबायदि मोनखो आं बेखौ बुंनो हालिया नोंथांमोना नोंथांमोननि मोन्दांथिनि गेजेरजों कमेन्ट सेक्सनाव कमेन्टखौ लिरनानै हरदो आं दिनैनि भिडिअखौ गोलावथार खालामनो सानाखिसै दिनै एसेयावनो दोनथ'बाय आङो गुबुन दाबसे जायगायाव दंफैयो दा रायजो राजा नोंथांमोननो अब्लाबो आङो माने भिडिअखौ लानानै फैबाय बिनि गेजेराव माबाफोर भुल बुजा गोरोन्थिफोर जादोंब्ला निमाहा होगोन होननानै आसा खालामबाय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय उननि भिडिअआव फिन लोगो मोनबावगोन थेंक इउ गोजोन्थों